Hi guys, smart video. Asa खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ। So guys, आं दिनै गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंसोरो बिदिनो आपडेट भिडिअ नुबाय थागोन। So guys, नोंसोरो थांनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ मा भिडिअ लानानै फैदों दिनै। So guys, दिनै माने बे साबस्क्राइबनि बे नाम्बार ओंखारना साबेसे साबस्क्राइब खालामखो बे नाम्बार ओंखारना बेखौ जोङो बोरै खोमोरनानै दोननो हायो। गुबुना नोंनि बे भिडिअखौ नायब्लाबो नोंनि साबस्क्राइबार साबेसे जाखो बे साबस्क्राइबखौ नुनाय नङा। रावबो नुनाय नङा, मात्र नोंल' नुगोन। नोंबो वाइ स्टुडिअ'आवसो थांनांगोन, होमब्लासो नुगोन नोङो। बे साबस्क्राइबा थागोन, मात्र बै नाम्बाराल' साबेसे जाखो बे नाम्बार ओंखारना बेल' थानाय नङा। बेखौ माबोरै खोमोरो आं नोंसिनो देखायनि। बेखौ खोमोरनो थाखाय क्रमआव थांनांगोन, जेबो एप्स डाउनलड खालामनो दरकार गैया। क्रमआव थांनांगोन, माबोरै खालामो आं देखायनोसै। नोंसोरो भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। जाय आंनि चेनेलाव फार्स्ट गोदान नायदों, नोंसोरो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो। आरो साबस्क्राइब खालामबा नोंसोरबो आंनि बेफोरबायदि भिडिअ हगारबाय थानायखौ नुबाय थागोन। नोंसोरबो बिदिनो बायदिसिना सोलोंनो हागोन। आरो एप्सनि भिडिअ हगारबाय थायो आङो। नोंसोरो एप्सनि रोंगौथि मोनगोन आरो गोदान बिदिनो प्रडाक्टबो आङो आनबक्सिं खालामो। प्रडाक्ट आनबक्सिंबो भिडिअ हगारो, नोंसोर बेखौबो नुगोन। स' गाइस, होमबा नोंसोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामखानाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक थुनानै होबानो जाबाय। स' गाइस, होमब्ला भिडिअखौ नायलांदो। आं खोन्थानोसै साबस्क्राइबनि बे नाम्बारखौ माबायदि खोमोरो। रावबो नुनाय नङा, नोंल' नुगोन, बे वाइ स्टुडिअ'आव नुगोन। स' गाइस, नायलांदो भिडिअखौ। स' गाइस, होमब्ला फैदो जोंनि मबाइल स्क्रिनाव। आङो दायो नोंसोरनो फारि फारि खोन्थालांनोसै। नोंसोर भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बुजियाखैब्ला नोंसोर भिडिअखौ गले गले बोनानै नायबानो जाबाय। स' गाइस, होमबा जों मा खालामनांगोन? जोङो थांनोसै दायो क्रमआव। स' गाइस, क्रमआव थांनांगोन। गुगोल ब्राउजारावबो थांबाबो जागोन। स' गाइस, क्रमआनो गुगोल ब्राउजार। स' गाइस, होमब्ला गुगोल ब्राउजार क्रमआवखौथ' नोंसोर सिनायखायो जानांगौ। स' गाइस, नैनो क्रमआव एप्सआ। बेयाव आं थुनानै होनोसै। थुना होनानै बिदि पेज ओंखारगोन। बेयाव नोंसोरो youtube.com होननानै लिरनांगोन। नोंसोरो आं लिरनानै देखायनोसै नोंसोरनो। स' गाइस, बिदि लिरनांगोन। नै गोजौआव नाय youtube.com बिदि लिरनांगोन। स' गाइस, बिदि लिरनायनि उनाव सार्च खालामदो। सार्च खालामबाय, अब्ला नोंसोर मायाव थुनांगोन? नैबे थिराव थुनांगोन गाइस। थिराव थुनानै होदो। थिराव थुदो। ओमफ्राय नैबे गाइस, नै बेयाव डेस्कटप साइट लिरना दङ। डेस्कटप साइट बेयाव नोंसोरो टिक माने बेयाव जानायसिन नैयाव थुनानै होदो आरोना। बेयाव आं थुनानै होबा बिदि पेज ओंखारगोन। स' गाइस, बेयाव डेस्कटप साइटआव थुना होबा मबाइला कम्पिउटार बायदि खामानि मावो। स' गाइस, होमब्ला नैदि पेज ओंखारगोन। होमबा एसे गुवार खालामदो। गुवार खालामनानै नैबे जेनेबा आंनि प्रफाइल नुदोंना, नोंसिनावबो बिदिनो नुगोन। नोंसिनि प्रफाइलाव नोंसोरो थुनानै होबानो जागोन। आं दायो आंनि प्रफाइलाव थुनानै होनोसै। नैबे आं सिनबोदोंना, बेयाव थुनानै होनोसै आङो। बेयाव थुनानै होब्ला नोंसोर मायाव थांनांगोन? नैबे इउआर चेनेल लिरनाय दंना गाइस, मोजाङै नाय। आं सिनबोनाय इउआर चेनेलाव थुनानै होदो। इउआर चेनेलनि उनाव नैबे दंना, नै दायो कास्टम चेनेल लिरनाय ओंखारगोन गाइस। नैबे नै आं सिनबोनायखौ मोजां नाय, कास्टम चेनेल। बेयाव नोंसोरो थुनानै होदो। आं थुनानै होबाय नै। स' गाइस, होमब्ला कास्टम चेनेलाव थुनानै होब्ला बिदि पेज ओंखारगोन। बिदि पेज ओंखारनानै अब्ला नोंसोर मा खालामनांगोन? नै एसे जुम खालामसै, आं गिदिर खालामसै। स' गाइस, होमब्ला नैबे गाइस, नैयाव नोंसोरो थुनांगोन। नैयाव खायसे बेयाव नैयावबो ओंखारो, नैयाव भिडिअ मेनेजार लिरनाय ओंखारो। नाथाय आंनिया नैबे सेकेन्डआव ओंखारदों गाइस। मोजाङै नाय। नैबे बेयो नै आं जिथुनाखि सिनबोदोंना, बेयाव मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय नोंसोरो। स' गाइस, होमब्ला आं बेयाव थुनानै होनोसै। स' गाइस, होमब्ला बिदि पेज ओंखारलायबाय। बिदि पेज ओंखारबा नोंसोरो मा खालामदो? नैबे एखौ आं सिनबोनाया, नैबे आं सिनबोदोंना, बेखौ नोंसोरो बोखोना होदो। एसे बोखोना होदो।
बोखोना होबा नैबे खनाथिं मोजाङै नाय सेटिंनि पिक्सार ओंखारदों नै गाहायाव मेसेज आरो सेटिं नैबे आं सिन बोनाया खनाखै लेफ्ट साइड स' गाइस मोजाङै नाय नैबे खनाखै बे सेटिंआव थुनानै होदो मोजाङै नाय आं थख' थख' फोरमायगोन गाइस अब्ला मा खालामदो नोंसोरो नैबे चेनेलाव थुनानै होदो हा नैबे चेनेल आं सिन बोनायाव नाय चेनेल लिरनाय दं जेनेरेल चेनेल बिदिनो आपल'ड बिदिनो माबा माबि लिरनाय दं ओमफ्राय नैबे जेनेरेलनि गाहायाव चेनेल लिरनाय दंना बेयाव नोंसोरो नैयाव नोंसोरो थुनानै होदो गाइस होमब्ला आङो थुनानै होनोसै नै थुनानै होब्ला बिदि फेस ओंखारगोन गाइस नैबिथिं बिदि फेस सेटिं ओंखारगोन अब्ला नोंसोरो एसे ओरै बोथ्रोदना मा खालामनांगोन नोंसोरो नैबे सेकेन्डनिया बेयाव एडभान्स सेटिंआव नोंसोरो थुनानै होनांगोन गाइस एडभान्स सेटिंआव आं थुनानै होनोसै स' गाइस होमबा नैदि फेस ओंखारगोन होमब्ला नोंसोरो एसे बोखोनानै होदो आं बोखोना देखायनोसै स' गाइस होमब्ला बोखोना होदो होमब्ला नै बेयाव नोंसोरो साबसक्राइब काउन्ट लिरनाय ओंखारगोन गाइस मोजाङै नाय साबसक्राइब काउन्ट आं जिथुनाखि सिन बोदों बेयाव नोंसोरो मोजाङै नाय स' गाइस होमब्ला आङो बे साबसक्राइब काउन्टआव नैबे दंना बे जानाय सिन ओंखारनाय थुनाय दंना बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होदो होमब्ला नैयाव सिना गोमोरगोन बेयाव होमब्ला स' गाइस नै सिना गोमोरबाय ओमफ्राय सिना गोमोरखांनायनि उनाव मा खालामनांगोन नोंसोरो बेखौ एसे बोखोनानै ओरै लेफ्ट साइडथिं एसे बोना लाबबा स' गाइस मा ओंखारदों नैयाव केनसेल आरो सेभ ओंखारदों हा बेयाव सेभआव नोंसोरो थुनानै होदो स' गाइस आङो सेभआव थुनानै होनोसै बास जाबाय गाइस बिसिबांल' जेबो खामानि गैया जेबो खामानि मावनांगौ गैला इसिबांल' स' गाइस होमब्ला आङो आंनि इउटुब भिडिअ'आव थांनोसै दायो साबसक्राइब नाम्बारा ओंखारनाया बन्द' जादोंना जायाखै स' गाइस होमब्ला आङो बेक फैनानै आङो इउटुबाव थांसै इउटुबाव फैबाय नै आङो इउटुबाव फैनानै आंनि चेनेलखौ आङो सार्च खालामसै जेडि बड' स' गाइस आंनि चेनेला फल' जाबाय नै नाय गाइस बेयाव साबसक्राइब ओंखाराखै साबसक्राइब थुग्राया ओंखारो मात्र' साबसक्राइबा साबैसे जाखो बेल' ओंखारा गाइस नै आं हमनानै ला आंनि भिडिअखौ प्ले खालामसै स' गाइस नै बेयाव जिथुनाखि साबसक्राइब नाम्बार ओंखारोना बेयो ओंखाराखै नैबे साबसक्राइब थुग्रायाथ' ओंखारखायो मात्र' नोंनि साबसक्राइबा साबैसे जाखो बेल' ओंखारा गाइस स' गाइस होमब्ला बिदि ओंखाराबा मा जायो नोंसोर एसे गोसो होना खोनासं मानोना नोंनि चेनेलखौ गोदान साननानै सासेबो साबसक्राइब गैया नंनानै मानसिफोरा नोंसोरनो साबसक्राइबआव थुनानै होगोन ओंखायनो नोंसोरो बेखौ खोमोरनानै दोन आरो सोरबा बायदिया लाजियोना सासे सानैल' फार्स्टआव साबसक्राइब जायोना ओंखायनो लाजियोबा नोंसोर खोमोरनानै ला आरो सोरबा बायदिया बिदिनो गुबुन मानसिफोरा माबायोना बिदिनो नोंखौ बिदिनो इम'लेसन खालामो मानोना नोंना साबसक्राइबानो जायाखै मायाखै होननानै ओंखायनो नोङो लाजियोबा नों साबसक्राइब खोमोरना दोननाया साबसिन उनाव 1K 2Kनि उनाव नोङो साबसक्राइबखौ देखायनो हागोन स' गाइस होमब्ला आंना दायो साबसक्राइबा नुवासै नोंसोरो माबायदि साबेसे जाखो आंनि साबसक्राइबखौ दा रावबो मिथिला मात्र' आङो बे साबसक्राइबारखौ नायनोब्ला मा खालामनांगोन ओरै बोखोदो नैबे जाय मानसिया इउटुब चेनेल खुलियो बे मानसिनाव नैबे YT स्टुडिय'आ थाखायो माने YT स्टुडिय'नि ओंथियानो जाहैदों इउटुब स्टुडिय' स' गाइस होमब्ला इयाव जोङो इउटुब स्टुडिय'आव थुनांगोन स' गाइस होमब्ला जोङो इउटुब स्टुडिय'आव थुबा बिदि फेस ओंखारगोन स' गाइस होमब्ला नायदो नै आंनि साबसक्राइबार दायो 111ल' जानानै दङ स' गाइस नोंसोरबो नोंसिनि साबसक्राइबारखौ बिदि नायनो हागोन मात्र' नोंसिनि साबसक्राइबारखौ गुबुनाल' नुनाय नङा इउटुबाव भिडिअ नायोब्लाबो ओमफ्राय नोंसोरो जुदि गावनि साबसक्राइबारखौ नायनोब्ला नैबे वाइ स्टुडिय'आव थुनानै होदो नैलाय नै आंनि साबसक्राइबारा 111 जाबाय गाइस बहुत खम आंनि साबसक्राइबारा नोंसोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिडिअ नायदोंब्ला साबसक्राइबखौ थुनानै हो जाहाथे थाबनो आंनि चेनेला ग्र' जायो भाइरेल जायो स' गाइस होमब्ला नै नोंसिनि साबसक्राइबारा स' गाइस होमब्ला भिडिअआ एसेनोसै स' गाइस नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै भिडिअ नायदों नोंसोर साबसक्राइबखौ थुनानै होबानो जाबाय बेल आइकनखौ थुनो नोंसिनि गोसोबा थुदो थुआबा नोंसिनि गोसोसै आरो साबसक्राइबखौ अननानै थुनानै होथारदो स' गाइस भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनफिनगोन नोंसोर साबसक्राइबखौ थुनानै ला स' गाइस बाय बाय